Madonista Musahari. आङो जनता कलेज सेरफांगुरिनिफ्राय उथ्रिसारदों। मा डिभिजनाव उथ्रिसारदों? आङो फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारदों। आंनि पारसेन्टआ 63। लेटार दं नामा? औ लेटार मोनसे दङ। थांखिया मा जानो सानो उनाव? आङो प्रफेसर जानो सानदों। सोर थुलुंगा होदों नोंखौ बेयाव फरायनायाव? फरायनायाव आइबो बाबाबो थुलुंगा होदों। बेसेबां घन्टा फरायोमोन नों नैबे दिनैसिम फार्स्ट डिभिजन मोननायाव? आङो बिदिनो 4 घन्टा 5 घन्टा फरायनानै उनावहाय ओंखाम जाखांनानै आरो बिदिनो गोबाव फरायबावोमोन। जनता कलेजावनो एडमिसन लानो सानदों। बयखौबो आंनि नामा मुनराय मुसाहारि। माबे स्कुलाव फरायामोन नों? आङो JNB क'क्राझाराव फरायदों। बेसेबां पार्सेन्ट लानानै उथ्रिसारदों जानो हाया? जोंना 79.92 जों। लेटारफोर दं नामा? औ 3 लेटार दं। मा साबजेक्टआव लेटार दं? इंलिश, हिन्दी ओमफ्राय IT आव। आङो लयार जानो नागिरदों। नोंखौ सोर थुलुंगा होआ बे फरायनायावहाय नोंखौ? नोंनि बिमा बिफा सोर नोंखौ थुलुंगा होआ? आंनि इन्सपिरेसन आंनि बाबा जाहैबाय। नाथाय गैयाबाबो बे आंनि इन्सपिरेसन थाबाय थागोन। ओमफ्राय आङो बिदिनो आलदा असहाय मानसिफोरखौ हेल्प खालामनो थाखाय बेखायनो आं लयार जानो नागिरदों। मालायनि बेटारमेन्टनि थाखायनो। जोंनि स्कुलनिफ्रायनो रेकमेन्ड खालामगोन ओमफ्राय बेयावनो आङो फरायगोन। रिखिता ब्रह्म। मा गामि नोंसिना? एलुवाबारि। बबे स्कुलनिफ्राय मेट्रिक आनजादखौ उथ्रिसार जाबोखो? JNB क'क्राझार। बेसेबां पार्सेन्ट मोना? 83.2। पार्सेन्ट लेटार दं नामा? 3 दं। सोर थुलुंगा होआ फरायनायावहाय नोंखौ? नोंनि बिमा बिफा, बिदा फंबाय सोर थुलुंगा होआ? बिमा बिफा थुलुंगा होदों। मा जानो सानो इयुनाव? थांखिया मा? मेडिकेल लाइनाव। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BA/CT सेमिस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA/CT सेमिस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसआवनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजा फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै HS आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 7002271929 97066808878 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।